गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमखौबो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरना लाहरनाय जाबाय मोजां मोनदोंब्ला जुगजों सिनायलांदो आङो दङ दायो माने नगाव महामृत्युंजय बले बाबा टेम्पोलाव नगाव महामृत्युंजय नैनो शिब लिंग बिराद गिदिरखा बिराद गोजौ नैबिथिंजाय ओंखारनाय नैबेजों हाबनाय बै गोजौजों लाइना गोलावथार लाइनाव दं दायो लाइना बिराद गोलाव नैबेजोंहाय ओंखारनाय ओमफ्राय नैबेजोंहाय हाबनाया बै गोजौजों महामृत्युंजय बेयाव दङ नगावआव मैया थांनाय हरनि 9टायावनो ओंखारबोनाय ओमफ्राय आकाशि गंगा थांबाय ओमफ्राय दायो नैबे नगावआव फैबाय आरो नोंथांमोनाथ' फैफेराखै जानांगौ नैबे मन्दिरावहाय माने ओरैबायदि गिदिर ओरैबायदि गोजौ माने बेसेबांबा फिट होनदोंमोनलै आं बावबाय दर्शन खालामदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे दायो फार्स्ट सिरिखौ मोनजेनबाय नमस्कार फार्स्ट सिरियाव आगान होबाय दायो नैबेनो नुदोंना माइसि गिदिर खाथियावहाय गाखोगासिनो दं दायो सिरि हाबनो मोनथारसिगोन बिराद गोलाव लाइन जानानै दं नै जोंनि उनावहाय जाम जालायदों लाइना गोलावथार थाना फैखांबाय जोंना लोगोफ्रा माखासे हैखांबायानो नै जोंहासो उनावहाय थाबोदों बोसोरावसो खेमसे बिराद गोबावनि उनाव बले बाबाखौ दर्शन खालामनो फैदों बेसेबांबा गोजानाव नोंथांमोन खाथियाव माइसि गिदिर मबाइलानो केपचार खालामजोबनो हास्लाबलाया बिराद गिदिर मोनथारबाय दरजाखौ सिगाङावहाय भिडिअ बानायनो होगोन ना होआथाय नाजानोसै भिडिअ बानायनो मोनोब्ला बानायनोसै दायो गाखोबाय दरजाखौ मोनथारबाय नुदोंना नैबेनो दरजाया एन्ट्रि बिराद गोलाव लाइन जाना दं नै उनाव दायो मन्दिर सिंनिफ्राय ओंखारबाय बिराद गिदिर बाबा भलेनाथ बिराद गिदिर मन्दिर सिङाव ओंखारबाय दायो मन्दिर सिंनिफ्राय बाहेरायाव माबायदि आरो मन्दिरनिफ्राय नाजानोसै मन्दिर सानिफ्राय ओंखारलांसै गाइथिंजाय एसे देखायनोसै मोजां मोनोब्ला नायलांदो दायो मन्दिर सानिफ्राय ओंखारलांनो नागिरदों लामाखौ नागिरना मोनाखै गिदिंगासिनो मन्दिर सायाव थाबायगासिनो दं ओंखारग्रा लामाखौ नागिरना मोनाखै बोल बोल एफिनि उलाबो नङा आरो नैबेबायदि औवा होथेजोबनाय दं ओमफ्राय नैबेजों
बारनोसै औवा होथेजोबनाय दं बबेथिंबा थांनांगौ बबेथिंबा थांफ्लांदों नैबेयावहाय हाब्रु गोजा ओरैबायदि माने मानसि जादोंमोन नालाय दायो माने सेंबाय जिमाननो सान जायो इमाननो सेंलाङो माने मोनायावसो फैयो नालाय मानसिफोरा मोनायाव फैनानै रेस्ट लाफैयो बेनिफ्राय दुगैस्रां लोबस्रां दै लाबोनानै इथिंबो दङ नै ओमफ्राय इथिंबो माथो लामायानो गैया ओइ सिगांजोंसो हाब्रु गोजा बे जर' लामायानो जि गोजानजोंसो दं थ' नोंथांमोना नायनो हागोन नै मन्दिरखौ गोजाननिफ्राय नैबेबायदि नुयो नायनो हागोन नैबेबायदि नुयो आरो बेनो महामृत्युन्जयनि भले बाबा टेम्पोला माने शिबलिंगआ बिराद गिदिरखा नै माबायदि नुदों नोंथांमोना नुखादोंना नोंथांमोना नुबाय थादों जानांगौ इउटुबफ्राव भिडिअफ्राव नुबाय थाखायोमोन जानांगौ दिनै आंनियावबो नुनो मोनबाय नोंथांमोना बेनो जाहैबाय भले बाबा टेम्पोल महामृत्युन्जय नगावआव दं आरोना दा ओमफ्राय दायो बेनिफ्राय ओंखारलांसै थ' नोंथांमोन नैबे आङो दा जि फट'जों फैदोंना बलेर' लाइन लाखिजोबनाय गासिबावबो डिजे दंजोबो जोंनाल'सो गैया सिरि जोंना नायनो हागोन नैबावबो दं डिजे ओइ सिगाङावबो दं डिजे सोर सासेनिखौ मा खोनासंदो ओरैबो बम ओरैबो बम ओरैबायदि माने गोमसावगासिनो सोर सासेनि गानखौ खोनासंदो खुवा सोरबा गरम जालांजोबबाय आरो दा मोनथाम दंबावो दा मोननै थांबाय गोसो बायदि मोसानो हायो ओरैबायदि गिदिर डिजे लाना फैयोना मानसिफ्रा नोंथांमोन आं माने सिगांनिफ्रायनो फैदावबायना बेनिखायनो फैयाबानो थानो हाला दा टाउन मासाव ना बेदर जेबो जाया सामब्राम पियाज जेबो जाया फुरा मिरामिस बेनिफ्राय माने सेन्देलबो गाना नायनांगोन नै आंनावबो सेन्देल गैया रावनियावबो सेन्देल नुनाय नङा नोंथांमोनहा नै नायनांगोन ओरैबायदि माने नैबे टाउन मासाव रावनियावबो सेन्देल गैया नै नायनो हागोन नैबे मा दखान बेयाव हाबनि र' मा मोनजायो बेयाव बाय सिङाव बेयाव माने हटेल दं बेयाव बायनानै साहा बायदिसिना लोंनो हायो ओंखाम उखैबाय माने हरावनो फैनाय ना जेबो जायाखै फटा जाना लानोसै नायनो हागोन नैबे पर्टा नैबे साखिनि ओमफ्राय बे दालि दै बेयाव जेबो होआखै दै बेयाव बिदि पियाज रुसुन जेबो होनाय गैया बिसोर माने मिन्थिखायो बलबमनि मानसिफ्रा माबायदि मा जायो नायनो हागोन दालि आसार चाटनि ओमफ्राय पर्टा माने बिदि जेबो पियाज रुसुन बिदि जेबो मिलायनाय गैया सब मिरामिस माने पर्टाखौ जाग्रोना लानोसै दायो बरिया पर्टाखौ जाखाना ओंखारबाय बहा थाइब्रेबाय लोगोफोर बिराद जारला जासिगोनलाय दा अखा हायोब्ला तिरपालबो खोंजाया जोंना औवाबो गैया थांजोब्बाय नै मानसिफ्रा खालि जाबाय एक्सिडेन्टआबो खालि जाजोब्बाय बिदिब्ला आङो नैबे महामृत्युन्जय नगावनि भिडिअखौ एसेयावनो फोजोब